भारत kaisa धर्म निरपेक्ष राष्ट्र और जानिजा जे मुचुंतै धर्म पालाइमानो पिया खक्ति सालो कासै फाइका जुदा मांगपली अमरपुरनि कमलाई एडिसि भिलेजनि सिमी कक्तमातै साइमानजाका कक्ति सालो जिसुनो हामजांनाय रक जिसुनो सुरिलाय तंलायमा जरा कामिनि लुकुरक सुरिमा नकनु सबाय रलायखा कामिनि आसे गोबांमा लुकुरक तांगै गिर्जा नकनु सबाय रेखा अक्लुगो तामो खुजा कक्तमा तं अबुनो ताबु लुकुरकनि सोंमो बिउ रिपोर्ट खुमपुर आरोले सामाया आनि रुकनां के रुके खायफा जोंले रुगियाता जोंले रुगियाथि नमता और निरौनि विभिन्न दफाफोराव मा दायफे विभिन्न जे पाराफोराव मा दायफे जे जों आसामानि नले जोंले खुलुमनाय मा जागनाय जों जे आसामानि नले जों खुलुमनाय निरावबो जे आसामानो खुलुमदि आं कोनो केबनो मानाबो खाया जोनबो माना दाखायदि मता Tabo jisuni